आइजो माहारिखौ प्रमद बर' बिथां सारा जिबादि थगायदों दिनै फुरा जोंखावजोब्बाय। नाथाय हाग्रामा महिलारि बिथां सारखौ हांख्रायदोंसो नांफिनगौ होननानै। दिनैनि भिडिअ'आव बेनि सोमोन्दै दामाखा उइथ प्रुफ नोंथांमोना नुनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ' नोंथां बयखौबो गोसो गोथार बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनो नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै आइजो माहारिखौ प्रमद बर' सारा माबादि थगायदों रग' जाय खोथाखौ होनानै बिथाङा बहुत आदाय खालामनानै लादोंमोन, नाथाय बेखौ बुंथिनानै होदों आइजो माहारिफ्रा जोबोद दुखु मोनदों। दा मा खोथाखौ लानानै बिथाङा प्रमद बर' सारा बिदि बुंखो, नाथाय दिनैसिम जेबो पुरन खालामना होनो हायाखै। आइजो माहारिखौ रग' थगायदों आरो बिथांमोननि सेफटिनि थाखायबो जेबो खामानि मावाखै। बिथांमोन आइजो माहारिया फोथायनानै प्रमद बर'नो बखत थुदोंमोन, नाथाय जायखौ मोनजानो लुबैदोंमोन बिथांमोना रायजो जानायाव सहाय होथावथाव माखासे आसनिफोर स्किमफोर, नाथाय बे गासिबो थगायजोबनाय होननानै फोरमान होदों। लोगोसे बिथांमोना हाग्रामा महिलारि सारासो जोंनि थाखाय सेफटि आरो बैफोर आसनिफोरखौ होनो हागोन होननानै हाग्रामा महिलारि सारखौ हांख्रायदों। अब्ला प्रमद बर' सारा एसेबां आइजोफोरखौ थगायनो हायो दालै? बे मोनसे प्रश्न। दा बेनिनो गोख्रों फिनजाथाय आरो फोरमानखौ नोंथांमोना फारि नायलांबानो नै बुजिनो मोनगोन। बे जाहैबाय मोनसे प्रलबननि राजनिति आरो बे प्रलबननि राजनिति गाज्रि राजनितिखौ इउपिपिएलआ सिगां इलेक्सनाव नामिनाय लोगो लोगोनो बिथांमोना बे बिटिआर इलेक्सननि उनावहायनिफ्रायनो प्रथम बिसोरो राजनितियाव पदक्षेप होदों, आगान होगोन। आदान होग्रोमोना बिथांमोना बे प्रलबननि राजनितियाव हाबदों। दा प्रलबनखौ जोङो महिलाफ्रा जोंना माने बे सिं गामि सिङाव थानाय बांसिन महिलायानो एसे लेखा रोङै, एसे माने गुरै गोसोनि महिलाफोर नालाय बिथांमोना सानो जे बयबो सैथो खोथाखौनो बुङो, बिदि सानदों। आरो प्रमद बर'मोन बायदि जायफ्रानिकि लेखा गोरों, जायफ्रानिकि बहुत गिदिर खोथा बुंनो गोरों, माने गोबां खामानिफोरबो मावबोनाय नुदों एबसुनि समाव, बिथांमोना जुदि खोथा बुङोब्ला सोर मानिया जानो? ओंखायनो महिलाफ्रा सानदोंमोन जे बिथांमोननि बुंनाय खोथाफ्रा निस्सय सैथो जागोन खोमा। ओंखायनो जिहेतु बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 75,000 करि बिसोर खोथा बुंदोंमोन, मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 होगोन होननानै। बेनि आसायाव जोंनि महिलाफ्रा मोनमारगोन खोमा साननानै गिर्जाब बिथांमोननि जानानै खामानि मावहैदोंमोन। बेवहाय जोंहा खहा जादों। जोंनि महिलाफ्रा दा हमनो हाबाय, बुजिबाय, मोनथिबाय जे रावबो 75,000 थाखाखौ मोनाखिसै। 75,000 थाखाखौथ' मोनखायाखिसैनो। आरो मोनसे बे जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आसनि, बे अरुणोदय आसनिया, बेखौ स्टेटफ्रा होयो। दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बियो बिजेपिनि मोनसे आसनि, इउपिपिएलआ बेखौ बिसोरो गावसिनि आसनि होननानै बिसोरो फर्म नकल फर्म प्रिन्ट खालामनानै बेवहाय ट्रेक्टरनि छबि आरो बिबारनि छबि होनानै बेखौ जोंनि महिलाफोरनो मिटिं खालाम बेखौ रानै होबाय। बिसोर सानबाय बे फर्मखौ जुदि जों फैसा होनाङालासिनो ओरैनो मोनदोंबा, बे फर्मनिफ्राय जों 1200 थाखा 1250 थाखा मोनोब्ला बेवहाय जोंहालाय माथो खथि दं? ओंखायनो महिलाफ्रा गिर्जाब बिसोरजों सहाय खालामदोंमोन, हेल्प खालामदोंमोन, मदद खालामदोंमोन। खिन्थु दा नुनो मोनबाय रावबो मोनाखिसै, सेल्फ हेल्प ग्रुपनि 75 थाखाखौबो मोनाखिसै आरो रावबो बेबायदि अरुणोदयनि आसनिखौबो मोनाखिसै। खारन अरुणोदयआ मोनसे क्राइटेरिया दङ, मोनसे नेमखान्थि दङ, बे नेमखान्थिजों थाङाबा अरुणोदयखौ मोना। दा जोंना महिलाफ्रा रावबो मोनाखिसै नालाय आंगायनानै दा बिसोरो जों जे आइजो आगोलनिफ्रायनो जों आइजो आफादबो खालामनानै फैनाय हिसाबै आइजोफोरनि जि गोसोनि लुबैनाय सान्थि गोजोन आरो गथ'फोरनि निरापत्ता, बेनि खाथिराव दा जोङो गासैबो महिलाफ्रा, बांसिन महिलाफ्रानो दा जोंजों दङ। आरो बे आसनिफोर, अरुणोदय आसनियानो होन बा सेल्फ हेल्प ग्रुप 75,000 थाखायानो होन, बेफोरखौ दा बिथांमोना बावगारलांबाय आरो गासैबो महिलाफ्रा जोंनि जानानै दा बिपिएफनि थाखायनो सिन्था खालामो आरो निस्सय बिपिएफनि थाखायनो फैगौ 2025 सननि जेनिखि बिटिसि इलेक्सन, बे बिटिसि इलेक्सनाव जोंनि महिलाफ्रा खामानि मावो। दासिमबो जों नुबाय थादों जे बिपिएफआव जायफोर महिलाफोर दङ, माने बहुत महिलाफ्रा माने दिनैसिमबो बुंनो हाया जे बहुत महिलाया बिपिएफ गारनानै दस्रा दलाव थांदों होननानै बुंनो हाया। जोंनि महिलाफ्रा आगोलाव जेसेबां बिपिएफआव दंमोन लोब दाजेननायनिफ्राय बेसेबांमोनलाय 2003आवहाय बिटिसि एकर्ड जानायनि समाव लैहोर महिलाफ्रा, बर'ल' नङा, बर' अनाबर' गासिबो महिलाफ्रा बिपिएफआव जब खालामजोबदों, माने सापर्ट खालामजोबदों। आरो बेफोर महिलाफ्रा खुनु रावबो माने मेक्सिमामानो बिपिएफजों दङ। आरो जोंनि लुबैनाया बेनो जे जोंनि ओनसोला सान्थि जानांगौ, निरापत्ता जानांगौ, माने
जोङो निरापत्ता मोननांगौ जोंनि गासिबो फिसा फिसौफ्रा बेवहाय खुनु जाथि हारिनि खोथा गैया एख'थायै थानांगौ खौसेयै जोंनि ओनसोलखौ उन्नयननि थाखाय जौगासारनायनि थाखाय बयबो खामानिखौ मावनो मोननांगौ बे आसायावनो जोंनि महिलाफोरखौ जोङो बुंदोङो जे दस्राफोरनि बे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि जेनोखि थगायनाय राजनिति प्रलबननि राजनिति बे राजनितिखौ खोनासंनो नाङा बिसोरनि खोथाफोरखौ आरो जोंना जिहेतु सासे गोख्रों नेता दङ जायखौ जोङो बुंनो सानो जे जोंनि गासिबो गांनाय उखैनायनि नोजोर होनो हाग्रा जोंहा सासे नेता दङ आरो बेनो जाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बयनिबो गांनाय उखैनायखौ बुजिनो हायो आरो बयनिबो निरापत्तानि थाखाय बिथाङा खामानि मावनो हायो गतिके जोङो महिलाफ्रा बिथांनि सायावनो आस्था लाखियो बिथांनि सरकार फैफिननांगौ आरो निस्सय बिथांनि सरकारा फैफिनगोन आरो बेनि थाखायनो गासिबो महिलाफ्रा जयै खौसेयै थानानै जोङो फैगौ जि इलेक्सन 2025नि बे इलेक्सनाव BTC आव आरोबाव BPFनि सरकारा फैफिननांगौ बेनि थाखाय जोङो आइजो माहारिफोरनिफ्राय महिलाफोरनिफ्राय जोङो बिथांखौ जेसेबां हायो जोङो नाजागोन सेस्था खालामगोन जाहाथे जों सरकारखौ गठन खालामनो हायो जोंनि लुबैनाया स' नुनो मोनबाय नोंथांमोना भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ